खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। रासिया आरो इउक्रेन हादोरनि दावहाया फैगौ फेब्रुआरि दाननि 24 खालार खालि आबुङै 2 बोसोर जानो थांगासिनो दं। नाथाय बे दावहाया दिनैसिमबो जोबनायनि लामा फारसे आगान सुराखै। बे दावहायाव दिनैसिम मोन्नैबो हादोरनिफ्राय गोबां रोजा रोजा सान्थ्रिफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां रोजा रोजा सान्थ्रिफोराबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जाबाय। बेजों लोगोसे मोन्नैबो हादोरनि सान्थ्रिफोरा दावहायाव वार प्रेजेन्ट जानो गोनां जादों। दावहायाव हमजानाय सान्थ्रिफोरखौ गंनैबो हादोरफोरा माब्लाबा माब्लाबा मोनसे बुजिलायनाय सार्थआव सोलाय सोल' खालामलायबाय थायो। थिग बेबादिनो मैयाबो रासिया हादोरनि गंसे मिलिटारि बिरखंआ इउक्रेन हादोरनि रौनियाफोरखौ सोलाय सोल' खालामनो लांबाय थानाय समावनो क्रेश जायो, जेराव सा 74 रौनियाफोरा जिउ खहा जादों। मोनथिना मोननाय बादिब्ला मैया रासिया हादोरनि गंसे मिलिटारि बिरखंआ इउक्रेन हादोरनि सा 65 दावहायाव हमजानाय सान्थ्रिफोरखौ सोलाय सोल' खालामनो लांबाय थानाय समावनो रासिया आरो इउक्रेन हादोरनि सिमा सेराव रासिया हादोरनि सोनाब बेलगरद ओनसोलाव क्रेश जायो। बेलगरदनि गभर्नरआ फोरमायनाय बादिब्ला बे जाहाजाव गासै सा 74 सुबुंफोर दंमोन, जेराव सा 65 सुबुंफोरा इउक्रेन हादोरनि दावहायाव हमजानाय रौनिया आरो सा 6 क्रू मेम्बारजों लोगोसे सा 3 हेल्पारफोर। बिरखंआ क्रेश जानायनि जाहोनखौ दासिम रोखा मोनथिना मोननाय जाथ'वाखै, नाथाय रासियानि रिटायार जेनेरेल आन्ड्राइ कार्पल' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला क्रेश जानाय बिरखंआव गंथाम इउक्रेन हादोरनिफ्राय फैनाय मिसाइलफोरा सौग्रावफैदोंमोन, जायनि जाहोनाव बिरखंनि पाइलटआ सामलायथायखौ खोमानानै गाहाय फारसे गोग्लैबोयो आरो हायाव सौग्रावफैनानै क्रेश जायो। बे जाथायाव सासेबो रौनियाफोरा जिउ रैखाथि मोननो हायाखै। जाथायसालियावबो गासैबो रौनियाफोरा जिउ खहा जादों। दा बे जाथायखौ लानानै रासिया हादोरनि एजेन्सिआ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। गोथार राम मन्दिरखौ थांनाय 22 जानुवारि खालारखालि बेखेवनायनि 24 घन्टानि उनावनो भारत सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव खामानि। देग्लायनि 2024 मायथाइनि थाखाय कर्पुरी ठाकुर बिथांखौ भारतनि गिदिरसिन बान्था भारत रत्न होनो थाखाय सायख'दों भारत सोरखारा। मोनथिनो मोननाय बादिब्ला कर्पुरी ठाकुर बिथाङा बिहार रायजोनि समस्तिपुर जिल्लानि नाई समाज गामिनि थागिबिमोन। बिथाङा 1924 मायथाइनि 24 जानुवारि खालारखालि जोनोम जादोंमोन आरो बिथाङा 1970 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम बिहार रायजोनि खननैयै गिबि मन्थ्रि जानो हादोंमोन। बिथाङा सासे सैथो गोसोनि सुबुंमोन। बिथाङा खननै बिहार रायजोनि गिबि मन्थ्रि बिबानखौ मोननायनि उनावबो बिथांहा हा-हु आरो गंसेबो गारि गैयामोन। बेनो फोरमायो दि बिथाङा हादोरनि गिदिर बिगियानगिरि आरो भारत हादोरनि बारग' हादोरगिरि गेदेमा सुबुं एपिजे आब्दुल कालाम बिथां बादि हादोर आरो रायजोखौ सिबिग्रा सुबुंमोन। बिथांखौ बै समाव रायजोफोरा जननायक होननानै सनमान खालामोमोन। जेब्ला इन्दिरा गान्धी बिथांनि दैदेननाय समाव भारत हादोरा इमारजेन्सि फोसावनायनि खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन, अब्ला बिथांखौ इन्दिरा गान्धी बिथाङा एरेस्ट खालामनो नाजादोंमोन, नाथाय बिथांखौ सुबुंफोरनि अनसायनाय थानायनि थाखायनो बिथांखौ एरेस्ट खालामनो हायाखैमोन। बिथाङा गोबां रायजोफोरनिफ्राय अननाय मोननो हादोंमोन। बिथाङा 1988 मायथाइयाव रुंसारि जायो आरो जिउ जोबजासिम बिथाङा कंग्रेस दोलोनि बेरेखा जानानै खामानि मावलांदोंमोन। रुंसारि जालांनायनि गोबां बोसोरनि उनाव बिथांनो भारत सोरखारा भारत रत्न बान्था होनो थाखाय फोसावनानै होदों। बे खौरांखौ मोननानै कर्पुरी ठाकुरनि नखरनि सोद्रोमाफोरा गोबां गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो बिहार रायजोनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार बिथाङाबो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावहरदों। मणिपुर रायजोआव मोनसे सोमोनांथावना जाथायजों लोगोसे गिख्रंथाव मोनसे जाथाय जानानै थाङो। आसाम राइफलनि सासे जवाना गावजों थाफानाय लोगोफोरखौ गुलि गावनायनि उनाव गावखौबो गुलि गावनानै लादों। मैया सा मणिपुराव आसाम राइफलनि सासे जवाना केम्पआव थानाय समाव गावनि लोगोफोरनि गेजेरावनो गुलि गावदों होनना मोनथिना मोनदों आरो उनाव गावबो एबा गावखौनो गावनानै लादों। बे जाथायखौ मणिपुर पुलिसआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामदों।
खालामनानै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। मणिपुरनि पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला मैया आसाम राइफलनि सासे जवाना गावनि लोगोफोरखौ गुलि गावनाय जाथायाव गासै सा6 आसाम राइफलनि जवानफोरा जखम जादों उनाव गावबो गावखौनो गावना लादों होनना मिन्थिना मोन्दों आरो फोरमायथिबावदों दि गुलि गावजानानै जखम जानाय गासै सा6 जवानफोरखौ मणिपुरनि नङा होननानै मणिपुरनि पुलिस बिफाना फोरमायदों। बारग' एनडिएफबि बिथांमोननि खौरांगिरि मेल। बारग' एनडिएफबिनि जेंनाफोरखौ लानानै मैया चिरां जिल्लानि बेंटलाव बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि खौरांगिरि मेल लानाय जादों। बिथांमोना खौरांगिरि मेल लानायनि थांखियानो जादों गावसिनि जा बादि मोननांगौ मोनथाय दं बेफोरखौ मावफुंनानै होनायखौ एक्स एनडिएफबि बिथांमोना हास्थायदों आरो आथिखालाव बिटिआरखौ दैदेननाय सोरखारखौ एक्स एनडिएफबि बिथांमोना सोंखारिनायखौबो नुनो मोन्दों। मानो होनोब्ला बिथांमोना दिनैसिम रिहेबिलिटेसनखौ मोनफुंजोबाखै। बिनि दारैनो सोरबाया आलाय-सिलाय जानांदों, सोरबाया केस गेलेनो थाखाय हा-हु फाननांदों होननाबो बुंदों बिथांमोना आरो बुंबावदों दि जों एनडिएफबिफोरखौ फुथुला खालामदों आरो जोंनि सोमावसारनाया बिटिआर नङामोन। नंखाय बिटिआरनि थाखायनो जों हा-हु फाननो गोनां जानाय नङामोन। जोंनि गुबै थांखिया बड'लेण्ड दाबिनायनि थाखायसोमोन। आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनानै बर' हारिनि बयबो गोजोनै थांना थानो मोननायनि थाखायसोमोन। दिनै सान्ति सुक्ति होननानै जों गनाया, बियो जोंनि असान्ति सुक्ति होननासो जों सानो। मानोना दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो माखासे केसफोरखौ गेलेनांनानै गोबां जेंनाजों समखौ बारहोनो गोनां जादों आरो साफ्रोमबो एनडिएफबिआनो दिनै गोजोन थासारिजों थानो मोनाखै। दा गोजोनखौ हास्थायनानैनो बेनि थाखायनो बे मेलखौ लानाय जादों होननानै बुंदों बिथांमोना। बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावदों दि फैबाय थानाय 27 जानुवारिनि गेजेरावनो गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै आरो मोननांगौ मोनथायफोरखौ मावफुंजोबनानै होनो थाखाय बिटिआर सोरखारखौ खावलायहरदों। जुदि बिथांमोननि बेफोरखौ मावफुंजोबनानै होनो हायाब्ला बिपिएफ दोलोआव गासैबो एक्स एनडिएफबि बिथांमोना जयेन जाजोबगोन होननानै खौरांगिरि मेलाव बुंनायखौबो नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि अराङाव रायजो बेंगिरि गुलाबचान्द कटारियाया विकसित भारत संकल्प यात्रा हाबाफारियाव बाहागो लाफैदों। रायजो बेंगिरिया बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै रायजो बेंगिरि गुलाबचान्द कटारियाया सोरखारि बिथांखिजों फोनांजाब खालामनो हायै सुबुंफोरखौ बे यात्रायाव बाहागो लानो खावलायदों। मख'जाथावदि बे यात्राया 40,000निख्रुइबो बांसिन गाव पन्चायत आरो गोबां सहराव सौहैदों। गासै 1.25 कौटिनिबो बांसिन सुबुंफोरा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ फोथायनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ मिन्थिना मोन्दों। बेबायदिनो मैयानि बे हाबाफारियाव रायजो बेंगिरिया बाहागो लाफैनानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनायखौबो खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीनि गारिआ एक्सिडेन्ट जादों, जेराव गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा जखम जायो। मोनथिना मोननाय बादिब्ला ममता बेनार्जी बिथाङा मोनसे मिटिंआव बाहागो लाखांनानै कलकातासिम फैबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। बिथाङा हेलिकप्टारनि दारै कलकातासिम फैफिननो गोनांमोन, नाथाय बांद्राय खुवा खोबनायनि जाहोनाव बिथाङा गारिनि दारै कलकातासिम फैफिनो। लामायाव बांद्राय खुवा खोबनायनि जाहोनाव ममता बेनार्जी बिथांनि गारिखौ सालायग्रा ड्राइभारा लामाखौ मोजां नुयैनि जाहोनाव सिगाङाव थानाय कनभयनि गारिजों सौग्राव जानो गिनानै गारिनि ब्रेकखौ गोसायै गारनानै होयो। ममता बेनार्जी बिथाङा गावखौ सामलायनो हायैयाव गारिनि सिगां फारसे दोरोदलांनानै सौग्राव होयो, जेराव बिथाङा खर'आव एसे जोखोम जादों होननानै मिन्थिना मोन्दों। नाथाय बे जाथायखौनो गुबुन खौरां बिजोङाव गुबुन महरै फोरमायनाय नुनो मोन्दों। बे जाथायनि सोमोन्दै रोखा खौरांखौ मोनजोबनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो बिथांनि गारिया जाब्रबथाय जानाय खौराङा सैथो। मैया बिथाङा राहुल गान्धी दैदेननाय इन्डिया खौसेथियारि हान्जानिफ्राय ओंखारबाय होननानै फोसावनायखौबो नुनो मोन्दों। मानोना बिथांनि दाबि खालामनायफोरखौ इन्डिया खौसेथियारि हान्जाया गनायनानै लायाखै, जायनि थाखाय बिथाङा इन्डिया हान्जाखौ नागारनानै हारसिङैनो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै रोखा खालामना होबाय। ममता
बेनार्जी बिथांनि बेबादि थांखि लानाया कंग्रेस दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनि इन्डिया खौसेथियारि हानजाया गोबां खहा जानो हागौ। दा बिनि सायाव राहुल गान्धी बिथाङा मा फिनजाथाय होयो सम फैब्लासो मोनथिना मोनसिगोन। थुनलाइयारिफोरनि थाखाय गोजोनथाव एबा मोनसे मोजां रादाब। नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। मोनथिना मोननाय बादिब्ला बे खेबाव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ क'क्राझार सदर सहरनि एसे जानथायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मेहेरगोनां खुंफुंनो थाखाय आबुङै लाहार-फाहार खालामनाय जाबाय। फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव गासै सानथामनि हाबाफारिजों थुनलाइयारि फोरबोखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सोरखारा खुंफुंनाय जागोन होनना मोनथिना मोन्दों। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा थांनाय बोसोरनैनि गेजेराव एबा सेथि, नैथि फोरबोखौ गाजा-गोमजायै खुंफुंनाय जादोंमोन आरो देग्लायबो फिन बेबायदिनो थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंनाय जागोन। थारैनो बे बाथ्राखौ फोरमायथिनाया गोनांदि बर' हारिनि थुनलाइगिरि, लिरगिरि बिथांमोननि थाखाय बे फोरबोआ गोनांथार। मानोना हादरनि आरो गुबुन गुबुन हादरनि लिरगिरि आरो थुनलाइगिरिफोरजों जयै मोनसे सावरायलायनानै थामहिनबा गियाननि फुंखाखौ फेहेरलायनायनि खाबु थायो। दा बे फोरबोखौ खुंनाय लेखायैनो बर'नि गागि थुनलाइ लिरगिरि बिथांमोनजों लोगोसे जाखांफुबोनाय थुनलाइ लिरगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोनखौ मिन्थिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।